जै जाथों रायजोफोर एसे बेरायनि फुंनि गामसा गाननानै फुं नालाय रावबो गैया Cool. Ini nak mundir, Notama mundir, Coconggo mundir. Tadi wih mau juga dengan aku daulah sekali baik. Dau. Ma thongla tiger fang mela fang itu mela fang dong जोंनि गामि समायना जोंना गामिनि एलपि स्कुला जों गोदो फरायनायमोनलै दतमा जानोदाय गुदि फरायसालि Bah. Sैमाया दाउ होसोदोंलै होसोबाय आदै जायो नामा बेलाय
자, होसोलांबाय दाउखौ औ न'नि फिनाय दाउ सैमाया मा होनदों आदै न'नि फिनाय नामा दाउआ माबाया सैमाया ए ओमफ्राय दाउआ नोंनि औ फिनायखौनो ओंखायनोथ' दाउआ फिनायमोन मासेयाव 750 मानैयाव जाबाय होमबालाय जायो आरो बियो औ नै बेनो दाउ जाग्राया बेनो दाउ जाग्रा सैमा नोंखौ खेबनांगौ दाउ जाग्रा सैमा आरो दंबावसो सोंलायबावदों साला औ जोंना दतमा एमइ स्कुल जों फरायनाय स्कुल जाथ'बायलै थांसै आदै आदै ओइ आदै थांसै होनदां थांफिनसै आं औ आं थाफैबाय न'आवनो औ थाथा आदै औ मोजां आदैमोनलै गामिनि अहा आदा अ दुब्लियाव माइ गायनो थांदों रायजोफ्रा लामाया रावबो गैया नै लामाया मा गायफुहां गायदोंमोन निम बिफां नामाथाय निम बिफां देरलायलायसै लिसु बिफां मा बिफांथाय मा नाम मोनथिला एसेबां मोजां बिफां गायनानै लादों गोजोन्थों।